बर'नि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाइआ दासान्दि जापाननि टकिय'आव सोलिगासिनो थानाय अलिम्पिक गेम्सआव सना मेडेल देरहानानै आसामनि आरो हादरनि देरगानाय लाबोनो हाथोंनि थाखाय गुबुन गुबुन धोरोमारि हानजानि आर'ज गाबनाय हाबाफारि खुंफुंदों। बिटिआरनि गेलेमु बिफाननि बानजायनायाव क'क्राझारनि साइ कमप्लेक्सआव खुंफुंनाय बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन धोरोमनि धोरोमारि हानजा फारियै ब्रह्म, बाथौ, खृष्टान, इस्लाम, सत्संग, कृष्ण गुरु, जैन, शंकरी धोरोमनि धोरोमारि हानजाफोरा गावबागाव धोरोमनि नेमखान्थिजों लाभलिना बरग'हाइनि मुङै आर'ज खालामो। सरकारनिफ्राय आसामनि फिसा लाभलिना बरग'हाइ बिथाङा गाबोन सेमि फाइनाल गेलेनो थांगासिनो दङ। बेयाव मोजाङै मोजां देरहानो थाखाय आरो फाइनालाव सनानि मेडेलखौ मोजाङै मोजां देरहाथों बेनि थाखाय जोङो दिनै बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन धोरोम अनुष्ठानखौ लेंहरनानै जोङो गसाइनि सेराव आर'ज खालामदों। बे हाबाफारिखौ जोंनि क'क्राझारनि साइ सेन्टारनि बे गेलेग्रा फोथाराव जों खालामनाय जादों। जों इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां देहाखौ लानानै मोजाङै मोजां गेलेनानै जोंनि आसामनि थाखाय जोंनि भारतबर्षनि थाखाय सनानि मेडेल लाबोनानै गोग्गाथाव देरगाथाव आरो जोंनि इयुन जोलैनो जाहाथे मोजां थुलुंगा होनो हायो बिनि थाखाय जोङो आर'ज खालामनाय जादों।